Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ आरो खनसेबाव बरायनाय बावहरबाय। ओमफ्राय जोङो दायो माने न' खाथिनि मन्दिरावहाय दिनै दुर्गा फुजा लास्टनि फुजा होनो थाखाय फैदो आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबा जोबजासे नायलांबाय थादो। जोङो फुजा जोबखांनानै माने मोनसे जायगायावबो थांगोन आरोना दिनैहाय। ओमफ्राय नोंथांमोना इन्टारेस्टेड बा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। आं बेनि रियेल भइसखौहाय मानो होनो हायासै होमबा बेयाव मिउजिक दामगासिनोमोन आरोना। ओमफ्राय आं कपिराइट फैगोन होननानैनो माने होआसै आरोना, भइस दाबिं होनांबाय। नोंथांमोना दायो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। जोङो बार्थडेआव थांनो ओंखारबोदो आरोना जोंहानि आबौ लाहानावहाय। ओमफ्राय जोङो दायो जेलापि आरो काटा निमकि बायनो थाखाय थांगासिनो दङ दखानाव। ओमफ्राय केकबो बायदोंमोन आरोना, बायनानै दायो केकखौबो लाखांबाय। ओमफ्राय थांनानै नोंथांमोना मा मा खालामो नायलांबाय थादो, भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै। नै केकआ प्रितम, जों केक लाबाय। जोङो मोनफैबाय, मोनफैनानै केक हानो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना। दहायनो नोंथांमोननि सिगाङाव होनखादोंमोन माने बार्थडेआव फैदो होननानै। जोंहानि आंनि बिबोनां सासे उन्दैनि बार्थडे दंमोन आरोना। Jadi bisa gue jadi. Prita aku kasih ini lagi nama. Kalau kesan badan lebih maya. बार्थडे बया बिनोमोन, दासो माने 1 year नि बार्थडे आरोना आंनि बिबनां, बियो बिबनां उन्दै।